उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव खुंनाय बर' बिजों सान फालिथायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लादों। उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद, बेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि जुथाइ बानजायनायाव उदालगुरि नोगोरनि बिष्णुराभा ख्रिस्टि संघआव बर' बिजों सानखौ फालिनाय जायो। बर' राव थुनलाइ आरो बर' बिजोंखौ सिबिनो अनसायनो थाखाय बर' फरायसा फोरोंगिरि आरो रायजो राजाफोरनि गेजेराव थुलुंगा होनानै सांग्रांथि लाबोनो थाखाय सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंनाय बर' बिजों सान फालिथायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो मिथिना ला। बर' बिजों सान आरो बे दिनैनि 18 मेआ बर' हारिनि मोनसे जारिमिनारि सान, मोनसे गोथार सान आरो दिनैनि सानावनो बर' माहारियाव बर' राव, बर' बिजों बे जारिमिनाव गोदान मोनसे सान गोरलै, गोदान मोनसे आलायरन खिलिजेनदोंमोन आरो बेखायनो दिनैनि साना बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गानायनि सान, बर' हारिनि थाखाय आत्ममर्यादा, आत्मगौरबनि सान आरो बे जोंनि जातीयताबाद आइडेन्टिटि आरो थामोन्थानि सान। दा बेखायनो दिनैनि बे सानाव भाषा आन्दलनाव आरो लोगोसे बर' राव थुनलाइखौ जायफोरा जौगाहोनायनि थाखाय थि नाजाबोबाय, जाय गेदेमाफोरा थुनलाइ आफादाव खामानि मावबाय, बर' राव थुनलाइ आरो बर' बिजोंनि थाखाय खामानि मावबाय, बिथांमोननि सोरगोआरि जिउनिसिम आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों आलो गोजोननि थाखाय आरो थांना थानाय थुनलाइ, राव आरो बिजों अनफावरि आरो बावसोमग्रा बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों। दिनैनि बे सानावनो 1963 मायथाइयाव बै समनि आसामनि गिबि मन्थ्रि बिमला प्रसाद चौधुरीया बिथांनि नाजानायाव बर' बिजोंखौ सरकारि स्कुलाव बा आसामनि फरायसालियाव गिबिसिन थिसननाय जादोंमोन आरो बेनिफ्रायनो जागायनानै दिनै 61 बोसोर 1963निफ्राय 2023 दिनैनि बे समसिम जोङो मोनफैनो हादों आरो बे गोलाव समाव गोबां घात प्रतिघात, गोबां मोननाय गोमानाय, गोबां जेंना जेंसि, गोबां सोमावसारनाय आन्दलन आरो जोंनि थामोन्था रैखाथिनि थाखाय माहारिबादखौ लानानै, आलादा रायजोखौ लानानै गोबां दाबि दावानि गेजेरजों जों बारबोबाय आरो दिनै बर' बिजोङा बे सोमावसारनायनि थाखाय, जोंनि जांख्रिखांनायनि थाखाय बा जोंनि माहारि अनसायग्रा, माहारिखौ अनग्रा सुबुंफोरनि थाखाय हारि नाङैनो नाजानायनि थाखाय क्लास 10सिम मेट्रिक आनजाद लिरनो हानाय मिडियामा दिनै सफैबाय। दिनै जोङो जुदि नायोब्ला भारतनि मोननैजिनै रावनि सिनायथिनाय संबिधाननि गनायथि राव हिसाबै बर' रावा दिनै गनायजाबाय, आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै बियो गनायजाबाय आरो लोगोसेनो इउनिभार्सिटि लेभेलाव बियो फरायनो हानायनि, मास्टार डिग्रि लानो हानायनि बर' साबजेक्टजों दिनै बे सुबिदाफोरा फैबाय। बेजों लोगोसे देग्लाय बोसोरनिफ्राय जों दाबि होनाय बायदि आसाम सरकारा हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयारखौ बर' बिजोंजों आराम्भ खालामनायनि थाखाय बिथांमोना थांखि लादों आरो बिजाब साफायनायनि जिखिनि बा राव सोलायनायनि खामानि थुनलाइ आफादनि आरो माखासे एक्सपार्टनि नाजानायाव एबसुनि मददआव बे खामानिफ्रा सोलिगासिनो दङ। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादा दिनै आरो बेयाव मोनसे थांखि दङ, जोङो बेसेबां जौगानायनि उनाव दिनैनि बे समाव आसाम सरकारा राष्ट्रीय शिक्षा नीति, नेशनेल एजुकेशन पलिसियाव मादार टां एजुकेशनखौ प्रायरिटि होदों, बिमानि रावखौ बेयाव गुरुत्त होनानै जोंनि सोलोंथाइया गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालिसिम बिमानि राव जानो हायो बे बाथ्राखौ बुंदों आरो बेबायदिनो दिनै मध्य प्रदेशआ हिन्दी मिडियामाव MBBS आरम्भ खालामदों। भारतनि प्रधान मन्त्रि, नखर मन्त्रिया बुंदों बिमानि रावजों सोलोंथाइया जानांगौ। इउनिभार्सिटि ग्रान्ट कमिसना अर्डार जारि खालामदों, कलेज आरो इउनिभार्सिटिनि टेक्सट बुकआ मादार टां रिजनेल लेंगुवेजाव जानांगौ। बिथांमोना आनजादाव एग्जामखौ लिरनो हानांगौ मादार टां आरो रिजनेल लेंगुवेजाव। बे इन्सट्राक्सनखौ होदों आरो बिनि थाखाय ट्रान्सलेसन खालामदों। नीट आनजादखौबो रिजनेल लेंगुवेज बिमानि राव खालामनो हायो नामा बेखौ दिनै सरकारा पर्यालोचना खालामदों। बेबायदि मोनसे समाव, बेबायदि मोनसे थासारियाव बर' बिजों बिरोधि बा बिमा रावनि बिजों बिरोधि, मिडियाम बिरोधि मोनसे स्थिति लानानै आसाम सरकारा इंराजि बिजोंजों मेथ्स आरो साइन्सखौ क्लास 6आव
दिनै इम्प'ज खालामनानै बेखौ बाहायनो थाखाय दिनै बिजाब रानदों फोरोंनो थाखाय थिनदों आरो बिनि गेजेरजों जों नुदों जे बर' मिडियामा थैनो थांगासिनो दङ बर' मिडियामनि भबिष्यतआ दिनै मोजां नङा दा बेखायनो जोङो इंराजि मिडियाम बिरोधि नङा जोङो इंराजि सोलोंगोन बिमानि रावजों बर' मिडियाम फरायनाय फरायसा फरायसुलिया इंराजि साबजेक्ट फरायगोन बर' साबजेक्ट फरायगोन नाथाय गुबुन गुबुन साबजेक्टखौ बिथांमोना बर' मिडियामजों फरायगोन आरो बर' मिडियामजों गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो बर' मिडियामा बा बिमानि रावानो बुहुमनि स्वीटेस्ट लेंगुवेज बुहुमनि पण्डित भारतनि पण्डित दार्शनिकफ्रा बुंदों आरो बेखायनो राष्ट्रीय शिक्षा नीतियाव बियो इम्पर्टेन्सखौ मादार टां इडुकेसनाव इम्पर्टेन्स होनाय जादों खिन्थु बिनि उल्था आसाम सरकारा दिनै स्थिति लादों बे डिसिसनखौ जोङो रिजेक्ट खालामो आरो जों आसाम सरकारखौ खावलायदों जे बिखौ उइथड्र खालामनांगौ आरो बिमा रावनि सायाव इम्पजिसन जाबसिननाय बिनि एगेन्स्ट बिद्र' जागोन बिनि एगेन्स्ट आन्दलन जागोन गणतान्त्रिक प्रतिबादि हाबाफारि जागोन आरो सरकारा जुदि मानिनानै लायाब्ला जोंनि दाबिखौ जुदि गनायाब्ला उइथड्र खालायाब्ला जिखुनु पर्यायसिम थांनो थाखाय जोङो रेडि भारतनि राष्ट्रपति भारतनि प्रधानमन्त्री नखर मन्थ्रिनो जों मेम'रेन्डाम हरनो थाखाय अलरेडि जों रेडि खालामदों माखासे हमवर्कखौ जों खालामबाय थादों आरो सरकारखौ जों बुंदों जे बिनिफ्राय सरकारा गोजानाव थानांगौ आरो बिमा रावखौ बर' मिडियामखौ जोंनि बायदि फरायनो जोंनि बायदि फेदेरनो फोलावनो गेवलांसारनो आरो जोंनि बायदि बेखौ हाबा मावनो थाखाय सरकारा जों हगारनानै होनांगौ बर' फोरोंगिरि स्कुलाव सिंगल टिचार जिर' टिचार फोरोंगिरि गैया बिनि थाखाय टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ इनफ्रास्ट्राक्चार बिल्डिं बानायनांगौ बेयाव बायदिसिना जौगानायनि हाबाफारि लानांगौ सरकारा बेखिनिखौ माव दिनै सिंगल टिचार जिर' टिचार बर' मिडियाम स्कुलाव टिचार गैया टिचार काउन्सिलाव बे माध्यम दिबस बर' बिजों साननि गेजेरजों खावलायदों टेट एपइन्टमेन्ट गोख्रैनो होनायनि बेबस्था खालामनांगौ चिरां जिल्लायाव गुन उत्सबआव बिल' माने थ्रियाव लास्ट थ्रिनि लिस्टआव दङ आरो बे जोंनि थाखाय साननो गोनां दा बेखायनो बिटिआरआव टेट एपइन्टमेन्टआ गोख्रैनो जानांगौ जों दाबि खालामदों आसाम सरकारखौ दाबि खालामदों जे टेट एपइन्टमेन्टनि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथ धेमाजि लखिमपुर आरो गोबां जिल्लायाव गवालपारा गलाघाटआव टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ नङाब्ला बर' मिडियामनि जि दानि थासारि सरकारा बेखौ बुथारनानै एमालगेमेसन खालामनानै मार्जार खालामनानै बर' मिडियामनि संख्याखौ खमायनो नागिरदों फोरोंगिरि गैयिनि थाखाय गार्जेना फरायसालियाव गावनि गथ'खौ हरनो थाखाय दिनै साहस मोनाखै बिथांमोना बर' मिडियामाव फोरोंनो गोसो जोंनि बिमा राव जोंनि सोलोंथाइ मोनसे अभियान जों खालामदोंमोन आरो बे मिसनाव बयबो गार्जेनफ्रा कनफिडेन्स देखायदों जे जोङो बे बर' मिडियामावनो फरायनो गोसो खिन्थु टिचारानो गैयाब्ला जों बोरै फोरोंगोन बोरै फोरोंहोगोन बोरै हगारहरगोन बबे साहसजों नाथाय बिथांमोना जोंनि खावलायनाय बायदि दिनै गावबा गावनि गथ'फोरखौ देग्लाय नाम थिसनहोदों आरो बेखायनो सरकारखौ फोरोंगिरि थिसननो थाखाय जों गोख्रैनो खावलायदों आरो मिडियाम बिरोधि सरकारनि जायखिजाया स्थितिखौ जोङो रिजेक्ट